हाया खसाथ' र' अले आगोलनि बायसा नारखांबाय थानो मोननाय नङा होनखादों बिदि मोनफ्लाङो मा होनजाबोथाय सोंदो नोंसोरसो नारखांबाय थायो खेथाबना लालायदो दुसु खेथाबनानै दहन हरलायदोसु अब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नुखादो माने क्लिपखौ नोंथांमोना खोनाखादों आं बेखौ फुल भिडिअ होनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायफोरा इन्टारेस्टेड दङ स' लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो आङो नैनि भिडिअखौ माने होनो सानदों मानो होनबा जोंहा बर'निनो आरोना माने लाजिनाय गैला मानाय गैला आजिखालि मा बुंबावनो नोंथांमोननि सेराव आं बेखौनो लाना फैलायबाय नायलांदो माने फेसबुकनि गेजेरजों ओरैबायदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड आरोना सानैजों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड कापोल्सआव दोङो माने आजिखालि मोनथिखायो माने बर' सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि गाज्रियाव हाबदों माने गावनि गोसो मथे सोलिबाय थादों आरोना गावनि लुगैनाय मथे बेफोरबायदि बिमा बिफानि मान सनमान सिनायला बिमा बिफानि मान सनमान मिन्थिला सिगां जेरैमोन दा बेफोरबायदि गैला जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने मोजां मोनलायनाय माने बिसोरो गाज्रि गाज्रिखौसो सानो आरोना गाज्रिथ' खालामनानै माने गावसोरनो माने भाइरेल खालामना लायो दा बेफोरबो गोरोन्थि माने जोंनि बर' सिख्लाफोरनि गोरोन्थि दा गावनि प्राइभेट भिडिअखौ गावनो शेयार खालामना होनानै माने कल रेकर्डफोराव बुजिया सोमजिया बुंना लानानै माने मालाबा समाव ब्रेकआप जायोबा माने गार्लफ्रेन्डआबा एबा बयफ्रेन्डआ बेखौ भाइरेल खालामना होयो आरोना माने अब्ला सोरनिया गोरोन्थि जाखो बियो गावसोरनिनो गोरोन्थि जागोन माने मान सनमान लाइफ गावसोरनियानो थांगोन आरोना दा बेफोरखौ बुजिया सोमजिया बिसोरो माने गावनो गाज्रि प्राइभेटनि बिखय रायलायगोन प्राइभेटनि बिखय भिडिअ फट' शेयार खालामगोन दा गावसोरनो बिसोरो उनाव पस्तायनो गोनां जायो आरोना दा जों नायग्रोनोसै माने खोनासंग्रोना लानोसै माने बेफोरबायदि मा रायलायदों बिथांमोना दा जायफोरा एसे बयस गिदिर नायबानो जाबाय उन्दैफ्राबो नायाबानो जाबाय बेफोरबायदि भिडिअखौ दा नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि जागोन ओरैबायदि हमगोन मा हाया खसाथ' र' अले आगोलनि बायसा नारखांबाय थानो मोननाय नङा होनखादों बिदि मोनफ्लाङो मा होनजाबोथाय सोंदो नोंसोरसो नारखांबाय थायो खेथाबना लालायदो दुसु खेथाबनानै दहन हरलायदोसु खेंख्रा जाना मानो होयो खेबसे मानो नारखांनाय मानो ओरै गेंग्रा जानानै मानो गेंग्रा जानानै जागोनथां गिदिर बेसेबा गिदिरखाय गिदिरथां लरिबो जानो लोरि नाथाबजोबना लाखागोन लोरि माबायदि मा मा जोथाबजोबनानै ओरैबायदि जागोन आस्सा नंगौ माबायदि नायग्रा माबायदि हमगोन आङो एबार माबायदि हमगोन नाय एबार आखाइजों गोसा सेखमावगोन ओमफ्राय Nadiyan. Thagaydın harfi. Ma? Ma?
एबार कुइसन मोनफ्लांबा अरनानै गाबखाबोनायगोन र'। हागोन नै नों हाया नै ओरैबो गाबख्राव आं सिगां हरबानो गाबख्रावगौ नामा हानानै नै दे नोंखौसो आं अरनांगोन नै ओरै गाबख्रावजोबगोन मा हाया फैनो गिया हायो ओरै अब्ला खोनाबाय नोंथांमोना बोरै गाज्रि गाज्रि रावजों माने बाथ्रा रायलायदों आरोना माने बेखौ खोनासंथाव जाया ओरैबायदि माने जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा आजिखालि माबा माबिसो गोसोखांलाबायबाय थायो आरोना मोजां मोनो होननानै बेफोरबायदि प्राइभेट भिडिअ बिहरनाय प्राइभेट भिडिअ शेयार खालामनाय मा बुंबावगोन दा आरोना माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा समजों लोगोसे खारफानो रोंला माने गाज्रि गाज्रिजोंसो खारफाबाय दङ आरोना सासे बर' सिख्लाया मा समाव पस्तायो बुजिबायना बिनि गोरोन्थियानो जाहैबाय गावनि देहाखौ गुबुननो शेयार खालामहरनाय बा गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनो शेयार खालामहरनाय बेफोर पस्तायनायानो जाहैबाय माने सेंग्रा सिख्लायाव मोजां मोनगोन बुजिया सोमजिया बेफोरबायदि गाज्रि गाज्रि फट' गाज्रि गाज्रि भिडिअ आरो कल रेकर्डआव माने गाज्रि गाज्रि रायलायगोन आरोना बिसोरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड ओमफ्रायो माने जेब्ला समाव ब्रेकआप जागोन दिना मोजां थाबाय थाया सोरनाबा थार मोजां मोननाय सोरनाबा नंखाय मोजां मोननाय बेफोरबायदिनो थायो माने लाइफआव बेफोरबायदि एखे जाया आरोना दा जेब्ला समाव बिसोरो ब्रेकआप जागोन अब्ला समाव गावनि बयफ्रेन्डखौनो हमना लाबाय आङो दा बयफ्रेन्डआ बेखौ बोराबनानै बिनि कल रेकर्डखौथ' बिसोरो भाइरेल खालामखायो माने रेकर्ड खालामना लाखायो जेब्ला समाव बियो प्राइभेट भिडिअखौ शेयार खालामहरगोन आरो खुगानिफ्राय गाज्रि गाज्रि राव दिहुनगोन बेखौ रेकर्ड खालामनानै फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों शेयार खालामनो हागोन अब्लाना लाइफआ सोर बरबाद जागोन बैफोरबायदि सिख्लाया बरबाद जागोन मानो होनबा गासैबो सिनायाबो जानांगौ बेखौ गामिनि मानसिफोरा सिनायगोन बेफोरबायदिनो शेयार खालामगोन उमुगनि फिसाजोआ उमुग ओरैबायदि भाइरेल ओरैबायदि गाज्रि गाज्रि रावजों बाहायदों होननानै बिनि लाइफआबो बरबाद जागोन आरोना दा बेखौल' नङा जोङो गुवाहाटिफोरावबो खोनानो मोनो गोबां गाज्रि गाज्रि बेफोरबायदिनो फाननाय देहा फाननाय माबानाय बेफोरखौ जों नुनो मोनो ओमफ्राय हमनानै माने मानसिफोरा हमो नालाय आजिखालि सिखावाबो खारग'खाया माने खामानिखौ बारा दिन मावनो हाया सिखावाबो माने हमजाखायो सानसे समाव बेफोरबायदिनो देहा फानग्राफोराबो मालाबा समाव हमजायो आरोना हमजानानै ओरैबायदि बुयो जोंनि बर'फोरा माने बुनो नांगौ बिसोरखौ माने एसे थिग खालामनो नांगौ जे गावसोर खालामो माने उन्दैफोरखौ बिसोरो बरबाद खालामफायो आरोना दे आङो बेफोरबायदि फैसा मोन्दों होननानै बिसोर ससियेल मिडियानि गेजेराव खिथिहरो माने देखायहरो उमुक थुमुक नोंथांमोनाबो बेफोरबायदि जोंबायदि प्राइभेट भिडिअ देहा फाननाय माबानाय बेफोरबायदिबा उमुकखिनि फैसा मोनगोन होननानै माने बैफोर गोरलै गोरलामखौबो बिसोरो बेफोरबायदिनो समजों लोगोसे खारफाहैयो आरोना माने बिनिखायनो हमजायो आरोना दा बेखौ मा बुंनो आङो माने गोबां बर'फोरनि गेजेराव जोङो नुबोगासिनो माने उमुगनि फिसाजोआ उमुग देहा फानगासिनो दङ ओरै कल रेकर्ड भाइरेल जागासिनो दा बिसोरो लाजिनायानो गैला गावनि बिमा बिफायासो लाजिगासिनो दङ आरोना दा मा बुंबावनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय बुङोबा गोबां बाथ्रा दङ गोबां गोलाव जालांगोन आरो सोरबा सोरबा गाज्रि मोननो हागौ नैबे भिडिअनि गेजेरजों मानो होनबा कापोल्सआ गासिबो थायो मोजां मोनलायनाया बेनिखायनो गाज्रि मोननो हागौ स' गाज्रि मोनोबा आंखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि सेराव आं बेखौनो बुङो माने गासिबो बिदि नङा आं गासैखौबो बुङाखै जायफोरा जादों जायफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि प्राइभेट भिडिअ देहा फाननाय बेफोरबायदि कल रेकर्ड भाइरेल जोङो नुनो मोनगासिनो बेनिखायसो जोङो बुंनाय जादों आरोना सानफा एफा जोङो निउसफोराव मोजां निउस नुनो मोनला आपडेट्सफोराव बेफोरबायदि गाज्रि गाज्रि जोङो नुनो मोनगासिनो माने बेफोरखौ होबथानो हानाय मानसि गैया नामा आं बेखौनो सानो आरोना माने बेफोरखौ थिग खालामनो हानाय मानसि दङ ना गैया जोंनि बर' समाजनि गेजेराव बेखौसो सानबाय थायो आङो माला थिग खालामनो हागोन माने मोनसे समाव ओरैबायदि दङमोन माने मोनसे समाव बेफोरबायदिया बांद्राय नुनो मोनामोन जोङो सोरबा माबा मोनसे जायोबा जोंहा हेल्प खालामनायाव गोबां खहाय खालामोमोन दानि जुगाव जोङो खहाय खालामनाय हेल्प खालामनाय जोङो नुनो मोनला सोरबा माबा मोनसे जायोबा मबाइल लानानै रेकर्ड खालामनानै बेखौ ससियेल मिडियायाव हगारगोन बेखौ जोङो नुनो मोनगासिनो दा आं नैखौ शेयार खालामना होनायनि जाहोनानो जाहैबाय जे गासिबो बेफोरबायदि मान सनमाननि खोथा दङ बेफोरबायदि जोङो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानिफ्राय जोङो खोनानो मोनगासिनो दङ दा बेफोरखौ होबथानो हानाय मानसि नांगौ जोंनो होबथानो हानाय बेफोरखौ रैखा खालामनो हानाय जोंनो मानसि नांगौ आरोना दा जायफोरा बेफोरखौ
खोनानो मोन्दों नुनो मोन्दों एसे लाजिबानो जाबाय गावनि बिमा बिफाफोरा गावनि फिसाला गावनि फिसाजोखौ एसे मोजाङै खेयाल लाबानो जाबाय मानो होनबा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा गासिबो बेफोरबायदि लामाथिंनो थांगासिनो दोङो लिरनाय फरायनायखौथ' आं बुङाखै लिरनाय फरायनाया माबायदि जोंनि समाजनि मानसिफोरा दा लिरनाय फरायनायजोंबो लोगोसे मोजां खामानिथिंबो खारफानो नांगौ दा जोंनि लाइमोन गथ' सेंग्रा सिख्लाफोरा माने गाज्रि खामानिथिं खारफाबाय दङ आरोना थिग बेबायदि जाबोगासिनो दङ बर'नि गेजेराव दा गावनि बिमा बिफायाबो माबायदि सोलोंखो माबायदि फोरोंखो बेफोरखौ बुंनो खोथा गैया आङो बिमा बिफानि बाथ्रा बुंबा गोरोन्थिसो जाहैगोन मानो होनबा बिमा बिफाया रावनिबो फिसाला फिसाजोखौ गोरोन्थि जाथों एबा गाज्रि जाथों होननानै रावखौबो फोरोङा गासैनिबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां जाथों होननासो फोरोङो मानो होनबा जोंनि गथ'फोरासो मोजां जानो रोङा अब्ला नामा सोर जागोन बिमा बिफाया नाम जाहैगोन गावनि बिमा बिफायानो मोजां नङालै गावनि गथ'आलाय मोजां जानो बेफोरबायदि बाथ्राया ओंखारलांगोन आरोना बेनिखायनो फिसालायाबो मोजां जानो रोंनांगोन गावनि बिमा बिफायाबो मोजां जानो रोंनांगोन दा बिमा बिफानिबो मोननैसो गोरोन्थि दङ आं बुंथ'लायला माने खारनाय बारनायखौ जों नुनो मोनगासिनो आजिखालिनि जुगाव उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै खारनाया बांद्राय जागासिनो जों बेखौबो नुनो मोनगासिनो आरोना दा बेखौ बुंबा गोबांसो जाहैगोन अब्ला आं बुंथ'लायला दिनैनि आपडेटआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय